Hello friends, welcome to my channel by Dimia Abir. Dini yang guban moनसे भिडिअ नोंथांमोननि सेराव लानानै फैदों. आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलाङो आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोना जाहाथे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामो, लाइक आरो कमेन्ट खालामो बिनि थाखायबो आं खावलायखानाय थाबाय. स' भिडिअखौ स्टार्ट खालामलांनोसै. आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांथारो बिनि थाखाय आं गुरैयै खावलायनाय थाबाय. लोगोफोर नैबे समाव जोङो पानि बारबाय दा जोङो थांगासिनो दङ. उदालगुरि बारनायनि उनाव जोङो भैरबखुन्द जानानै जोङो हान्थिलांगोन. बे जायगानि जि नेचारेल सिनारि बेखौ आं नोंथांमोननो आबुङै आङो देखायनो नाजागोन. स' नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो बिनि थाखाय आं खावलायनाय जाबाय. स' नायलांबाय थादो बिदिबा भिडिअखौ. आरो लोगोआ फंबाय हिरन बर' जोंहा ड्राइभिं खालामगासिनो दङ. स' नायलांबाय था नोंथांमोना ओरैबायदि माया दा जोङो सिदा जोङो हान्थिलांनोसै. भैरबखुन्द सफैबाय. ओरैबायदि गोजौ गोजौ स्पिड ब्रेकार होनानै दोनदों. मानो होननानै बुङोबा बेवहाय पिकनिक जानाय समाव ओरैबायदि एभेलेबल गारि फैयो आरो जायनो मेने बाइक गारिफोरखौ जानला मोनला सालायो नाथाय स्पिड ब्रेकारखौ गोबां गारि फैयो भुटाननिफ्राय. बेफोर गासिबो भुटाननि गारि गोजा. नैबे जाहैबाय भुटान. बिथिंजायनो भुटान गेटआ दङ. नायलांबाय था नोंथांमोना आं देखायलांगासिनो नोंथांमोननो. टिकेट लागोन नामा? हा? जोङो गेटआव दा बावैसो जोङो गेट फिस 20 थाखा होनानै जोङो दै सिङाव जोङो हाबबोबाय. पिकनिक स्पट. लासै लासै ओरैबायदि गाज्रि लामाया. वाव. लामाया बारा थिग नङा. ओरैबायदि गाज्रि लामाया. स' बे गाज्रि लामाजोंनो जोङो हान्थिलांगासिनो दङ. थांखिया जाहैबाय माइब्रा केम्प. माइब्रा केम्पआव आङो दिनै पिकनिकनि थाखाय बेरायनो फैदों. नैबे भैरबखुन्दआव डिसेम्बर आरो जानुवारिनि गेजेराव गोबां मानसिफ्रा पिकनिक जानो फैयो. स' नोंथांमोनहाबो नैबे भैरबखुन्द पिकनिक स्पटआव दावबायफैनो गोसोब्ला नोंथांमोना दावबायफैनो हागोन. ओरैबायदि मोजां बे पिकनिक स्पटआव खाना
जानो रंजानो मोसानो नोंथांमोनाबो नैबे पिकनिक स्पटआव दावबायफैनो हागोन। जोङो दा हान्थिलांगासिनो दङ माइब्रा केम्प फारसे। ओरैबायदि गोजौ पाहार, बिनि गाहायजों जोङो हान्थिलांगासिनो दङ माइब्रा केम्पसिम। बेनो जाहैबाय माइब्रा केम्प। जोङो हान्थिलांगासिनो दङ माइब्रा केम्पसिम। माइब्रा केम्पआ माबायदि नैबे समाव आं नोंथांमोननो फोरमायनो नाजादों। फाइनालि जोङो माइब्रा केम्पखौ सफैबाय। नैबेनो जाहैबाय माइब्रा केम्प। आं नोंथांमोननो नैबे माइब्रा केम्पआव मा मा दङ आं नोंथांमोननो हाबनानै देखायलांगासिनो। माइब्रा केम्प ओरैजाय बिल्डिं कनस्ट्राक्सन जागासिनो दङ। नैबे समाव जोङो माइब्रा केम्पआव दंफैयो। दा माइब्रा केम्पआव बेयाव जि थानाय सुबिदा बियो माबायदि आं नोंथांमोननो नैबे समाव आं देखायलांनो नाजादों। नोंथांमोना नायलांबाय था आंनि बे भिडिअखौ। नैबेनो माइब्रा केम्पआ आं गाखोलांगासिनो। नोंथांमोना नायलांबाय था आं देखायलांगासिनो नोंथांमोननो। वाव, जोबोद मोजां। वाव, जोबोद मोजां रुमा। वाव, माबेलाय? वाव, बेसेबांबा गोलाव थुंग्रि। नैबे माइब्रा केम्पआव गोबां माने जिब जुनार फैयो जानांगौ, बेनिखायनो बेसेबांबा गोलाव थुंग्रि बानायनानै दोनदों। आरो नोंथांमोननो नैबे समाव आं गुबुन मोनसे रुमखौ देखायलांबावनि। नैबे जाहैबाय खालि रुम। बेयावहाय मैया बेसेबांबा गिदिर दङ बिसिनाया, बेखौ बनानै होनाय जायो। मोजाङानो, जोबोद मोजां रुमा। ओरैनो बेसेबां लायो होनदोंमोन फंबाय? 1200 सासेयाव 1200। थिगानो। आरो बेखौबो नायनो हागोन। आरो मोनसे दंबावो, बे मोनसेखौबो आं नोंथांमोननो देखायलांगासिनो। टेन्टआ बेसे? टेन्टआ 500। वाव, जोबोद मोजां बानायदों न'खौ। नैबे मोनसे गुबुन मोनसे रुमबाव। बेयावबो जोङो गाखोलांनि। गाखो। ओरैबायदि लहाजों बानायजोबदों नैबे खटखटिखौ। जोबोद मोजां। नायलांबाय था नोंथांमोना, आं देखायलांगासिनो नोंथांमोननो। बेनो जाहैबाय माइब्रा केम्प। आं देखायलांनि नोंथांमोननो नैबे गुबुन मोनसे रुमखौ। जोबोद मोजां रुमा। वाव, ओरैबायदि मोजां रुमा। सानसेबाबो बेयावहाय फैनानै जोङो हर थाफैगोन। आरो जायफोर बिथांमोना नैबे माइब्रा केम्पआव फैनो गोसो, बिथांमोना भैरबखुन्दआव फैयोबानो नैबे माइब्रा केम्पआवबो फैनानै, जुदि एसे मोनाद्रायोबा नोंथांमोना फैनानै आरामसे बे माइब्रा केम्पआव हर थाफैनो हागोन। आरो बेयाव दङ गुवाहाटिनि सेंग्राफोर।
ओरैबायदि मोजां मोजां जिरायग्रा जायगा खालामनानै होदों। नायलांबाय था नोंथांमोना, आं देखायलांगासिनो नोंथांमोननो। वाव, जोबोद मोजां। औवानि जिरायग्रा। नायलांबाय था लोगोफोर नोंथांमोना, आं नोंथांमोननो देखायलांगासिनो। ओरैबायदि मोजां मोजां जायगा खालामनानै होदों बिथांमोना। टेन्ट हरसेयाव 500 रां लायोनो। नोंथांमोनाबो फैनानै नैबेयाव हर थाफैनो हागोन जायफोरा इन्टारेस्टेड। ओरैबायदि मोजां मोजां जायगा खालामनानै होदों औवानि। वाव, जोबोद मोजां। माइब्रा केम्पआ, आं नोंथांमोननो जि हायो एसे आङो सेस्था खालामनानैबाबो देखायबाय। दा जोङो नैबे माइब्रा केम्पनिफ्राय जोङो हान्थिलांफिननोसै भैरबखुन्दसिम, आरो बेयाव जानाय लोंनाय खालामनानै जोङो न' फारसे जोङो हान्थिलांफिनसै। स' नायलांबाय थादो लोगोफोर नोंथांमोना। ओरैबायदि थान्दा लोगोफोर। दा जोङो नैबे समाव अरुणाचलाव हाबबाय थांगासिनो दङ। ओरैबायदि गोजौ, जै अरुणाचलाव हाबबाय माने थान्दा मोनखायो। नायलांबाय था लोगोफोर, जोङो एसे आगोलसिम जोङो हान्थिलांगासिनो। आं नोंथांमोननो देखायगोन। नैबे जाहैबाय भुटान रायजो। वाव, समायना। बेसेबांबा गोजौ हाजोआव दंफैयो जोङो दा। वाव, बे समाव भैरबखुन्द मेन पिकनिक स्पटआव दंफैयो। दा बेयावहाय जोङो जानाय लोंनाय खालामनानै जोङो दान्दिसे समनि उनाव जोङो ओंखारलांनोसै। नैबेनो लोगोफोर, ओरैबायदि नैबे प्लेसावनो गोबां गारि, गोबां मानसिफ्रा बेयावहायनो पिकनिक जायो। स' नोंथांमोना नाय, आं नोंथांमोननो देखायलांगासिनो। एकदम जाजोब्बाय। जोङो दान्दिसे सम जानाय लोंनाय गासिबो जोङो नैबे समाव जोङो न' फारसे जोङो हान्थिलांनोसै। बरिया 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 बरिया। बाय बाय लोगोफोर। थ' लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो। बाय बाय लोगोफोर। वाव।